बेखौ मोजां मावफिनदों आरो मावफिनाला हले जोंनि नै बिमायजे रायजोफ्रा सिबफिनबाय। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोना नैबे साननैसोआवहाय जोंनि बे निसिमा ओनसोलावहाय गोदानै फिस लामा मावनाय बै आइ दुब्रिनिफ्राय मावफारजों सिदा थांनाय लामा बर' फिथार दखानसिम बेखौहाय गोदानैहाय मावनाय जादोंमोन। फ्र' जादों। बे लामाया मारै फ्र' जादों होनना बुङोब्ला आं खोन्थानि नोंथांमोननो। बे लास्ट गारिया लामायाव गाज्रि जानानैहाय माने आथाया लामायावनो राननाय जादों, बय सिथाबमाखै आरो नैफोरबायदि प्रब्लेम जादों। नै बियो दायो माने एसे इलिगेल लाबोदों आरो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय माने मावनायफ्रा जायाखै मायाखै होननानैहाय दा बेखौ लानानैहाय ससियेल मिडियायाव गोबां दावराव जादों। बिनिखायनो बेखौहाय रायजोफ्रा दाबिनाय बायदि दा बेखौहाय नोजोर बोनानै जायनाखि बे खामानिखौ लादोंमोन बै मालिकआ बे खामानिखौ दा रायजो राजाया जेरै दाबि खालामदों बेबायदिनो मावफिननानै होनोहाय राजि जाबाय। दिनै बेखौहाय गरलाबफिनगासिनो दङ, फोसाबफिनगासिनो दङ। सिबफिनबाय। बानायफिनबाय। बेखौहाय दा मोना नङाब्ला दिनै हास्लामाब्ला गाबोन फुङावहाय बेखौहाय गोदानैहाय फिस लामा बानायनानै होफिननाय जासिगोन। बेखौहाय रायजो राजाफ्रा जेरै लुबैदों बिदिनो बै थिकादार बा कन्ट्रेक्टरफ्राबो बेखौहाय मावनानै होफिननाय जासिगोन आरो बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबाय। दा जेबो जिंगासिनांगौ गैला, टेनसन गैला, माने बेले बेजे साननांगौ गैला। रायजोआ जेरै डिमान्ड खालामदों बिदिनो बेखौ मावनानै होफिननाय जाबाय।